लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बरायबाय जोंहा दिनैनिफ्राय 25 सेप्तेम्बर ना जोंनि बर' बाजाराव बिजनियाव माने महालय फुजा जानो थांगासिनो दङ दिनैनिफ्राय जागोन जोङो महालय फुजायाव दखान होनो नागिरदों आरोना बेनिखायनो बिजनियाव हलसेलनि माखासे मेथाइ सिन्थाइ लांनो फैदों जोङो दा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय माखासे दामफ्रा खम जायो नालाय बेखायनो जों बेहाय लांफैदों आरोना जोङो दा फैसा दिहुननोसै एसे फुजानि जिथुनाखि दखान होनो नागिरदों जोङो जानाय लोंनाय माखासे गय फाथै बिदि आरो मेथाइ सिन्थाइनि दा बेवहायनो जोङो हलसेलाव मेथाइ लांनो फैदों बुस्थु लांसै आरोना बिजनियाव एसे खमनि मोनो नायलांबाय आरो लोगोफोर नोंथांमोना बिदिब्ला बिजनि टाउन आरोना ओरै सानजा सोनाब बाहागो बे बिजनि ओमफ्राय सोनाब बाहागो थांदों ओमफ्राय सानजा बिजनि टाउना देरबाय आरोना गोदोनिफ्राय बहुद देरसिन जाबाय नैबे सिमावनो जों एसे फैसा दिहुननानै लांनोसै आरोना बे दिहुननोसै आरोना बे जायो मोननै दङ नै मोनसेया नायजायोल' ओमफ्राय दिहुनजाया Press withdraw 5,000 दिहुनसै फैसाया बांद्राय गैया 6,000 ल' ग्रेब दङ आरोना जों दा फैसाखौ दिहुनखांबाय आरोना ओमफ्राय हलसेल दखानाव जों थांनोसै मा बुस्थु लानाय जायो लानोसै जों दा नै आदा ओमफ्राय बे फुजाखां आदानि फिसाला जों साथाम फैदों आरोना ओमफ्राय दामफ्रा माबायदि बेखौ नायनोसै दिनै रबिबार मानसियानो गैया नै थेवबो बाजार आरोना बिजनिया बाजार जायो बाजारफ्राबाबो ओमफ्राय जोंना मथा मथि 9टा 10टासिमनिफ्राय जायो आरोना बांद्राय फुङाव माबाया ओमफ्राय हरावबोथ' बहुत 9टा 10टासिमसो थायोना ओमफ्राय माबा जाया आरोना बे हलसेल दखान आरोना बेहाय नायनोसै जोङो मा मोनो लेखायासो कि इमान आन्दार लाबो लेखाया दुइ केजि आरो पापड़টো दुइ केजि हेलो पापड़ पैकेट पापड़ पैकेट কত এক বস্তা पैकेट ओमफ्राय मटर हेलो नै दा जोङो नै दखानाव बुस्थुफोरखौ लाबाय आरोना हलसेल रेट आरोना फायखारिफ्रा जि दामाव लाङो बेहायनो हरगोन होनदों माखासे बुस्थुखौ मोनबाय ओमफ्राय माखासे बुस्थुखौ दाबसेयाव मोननाय नङा आरोना जों बेलेगाव नायनोसै बेहाय लाबोनोसै सुगासिनो दं आरोना सुगासिनो दङ नै दा जों बुस्थुफोरखौ लाजोब्बाय आरोना फुजानि एसे लाग्रोबाय जोंहा सानबा नालाय ओमफ्राय आदा जों भिडिअ गाखोबाय आरोना बिदिनो बुस्थुखौ देखायजोबनो हायासै आं बेलुनबो लाबाय दाउदैबो लाबाय आरो जोंहा बेलुन गय आयाव दंखायोनो ओमफ्राय नै दा जों थांफिननोसै 9टा 8 जाबाय थायो मा जों थांफिननोसै आरोना नांगौबा गाबोन लांफैब्रबनोसै लोगोफोर दा जों बुस्थुखौ लानानै फैखांबाय आरोना ओमफ्राय जोंनि बर' बाजाराव जिथुनाखि दखान जागोन बेखौ आं नेक्स्ट पार्टआव लाबोनोसै दा बेखिनियानोसै भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलाव नायनो साबसक्राइब खालामना होदो थेंक इउ